फोथारावसो दंफैयोमोन खोथिया फोदोंमोन नालाय बेखौ नायनो फैदों नै माबोरै जाखो हाग्रायासो ओंखारना दंलायखोमाथाय जों गावनो बिराद अखा हादोंना मोनायाव हाग्राया उथिना थाजोबदों बेखौनो एसे नायनो फैदों र' माबोरै जाखो हाबावबाय आरोबाव नै मोनायाव बिराद अखा हाखादों हायाबो एसे हाग्रा दंखायोमोन नालाय नै माबायदि हाग्राया जाखांना दंजोबो खोथिया फोनायाव देनां खोथिया फुबासो फुरा हाग्राया बासिखलायनो हायि जासिगोन बे उफाय गैया माथो खालामबावनो गोनां बोथोरानो खालामबायबा मालाय ना होमबा सान्दुं गोसायाव एसे एवना दोनखानायबा मोजां जागौमोन आरो जानायालाय बोथोरखौ होगोन सानबाय जोंबो बिदिनो नाथाय होआखैसै माथो खालामबावनो उफाय गैया सप्तासेसो जाबाय नै दाख्लैबावै भिडिअ खालामनाया ब्लग बानायनाया नै बेनिफ्रायनो ओइफोर जोसाया माबायदि जादों नायनायनि माबा गुफुरसो जादों माबा माइआनो जोसाया नै माबायदि जादों नायनाय माबा खानाय गोमोन मोनख्ल'नाय बायदि जासिगोन गासिबो नै जोंमा गुफुर गोजा नै गासैबो बिदिनो आरो नै जोसाया माबा खानाय गोमोन मोनख्ल'नाय बायदि जाखाजोबदों गुफुरनो माइलिनिसो दग जाखो ना मासो जाखो हमनोनो हायाखिसै आरो ना जादानो बिदिसो जाखो फानलु गायदोंमोन नै बैसागि फानलु बिराद हाग्रा जानानै दंखायो दामानि गोरोबार हाग्राखा साफा खालामनो मोनाखै अखा हानानैनो बिराद हाग्रा रज'बोखादों आरो नै बिराद दाबसा हाग्रा रज'बोखादों सान्दुं दुंबासो दांनांसिगोन दा अखा हाबाय थाथ' अबाव दांनो मोनो ना होमबा अखायाबो नै दानोबो हाबावलायबायसो खारनांसिगोनसो फैलागौ राव होनलायनाय अखायानो दिखुमना दं नै बोलो बिथिंबाय ए फै लोगोफोर जोंहा नै सान्दुं गोसायानो फानलु दांनो लिंदों आरोना आंखौ बियो फोथाराव थांनो ओंखारलायबाय दिनै नै ओइ नै जोंहानि खेथिया बेयावनो खोथिया बारिया फानलु दांखावहैलायनोसै दिनै दुनियानि फारौ जानानै दङ जोंहानि खोथियाखौ वाव मासे फारौ जादों नै बिथाङा नै बिराद मावथिखा बियो बेदरानो गोसोमबावसो ओइनो बिरजोबबाय बिराद फारौ जाखायो अयथासार फारौ आंग्लां फारौलै बेफोरलाय मासि गिदिरलै बाबुआला नै फिसालाखौनो थिखोनो हाला नै इयो मा जायो मा लोङो गावहा साथा हमलायबावदों नै आंखौ ओरैनो सान्दुंआव रानथाब होदों गोसोम जाबा ना होमबा लोगोफोर गोसोम जाबा सिख्लाफोरा फसायनाय नङाना बेखौ गोसोम जागोन साथा हमाबा नै मस्ला दंमोन दानबाय जोंहाबो दानसिगोन नै फांसेया दुनियानि थायखादों अयथासारनो नै माबाया मा होनोमोन बेखौ थोरि हाग्राया खोथिया खानो मोजांथार आरोना इयो फैबाय नै दा खोथिया थिलि आयौ माथो हारावरावथार खोथिया बारियालाय माबा दाउ गाबलाबायबायहाय दाउदै दं नामाथाय ओरै हाबगोन एसेल' बबेथिं थांगोन नोंलाय आंबोथ' थांसै होनबालाय नै खोथिया जा दाखालि सनिबाराव फोदोंमोन आरो बिदि जाबाय हायानो रानबावाखै दाबो हाग्रायावनो फोथारदों आरो इनै
हाग्रा जाजोबगोन इयो बुरजा नै बिदि हाग्राखौ दांदों आरो दा फानलुखौ नै हायानो गिसिथार नों इखौ दांनाय मैया अयथासार हाग्रा जाबाय माथो साननैसोआवनो बोरमा जानो हांसो जादोंमोन बोरमाया जि जागौमोन आयौ बोरमा दंमोन आंहा दा फानलु बाराव संनायबा जाहैगौमोन आं फानलुखौनो जाजानो गियो दा हनै बिथाङा बिराद हाग्रा खायनै साननैसो उनावनो दाखालिसो गायदोंमोन अखा हानाय लोगो लोगो बिराद हाग्रा जाबोखादों अखा हायो फानलुआबो नै इदि बिबार जाहांबाय आरो दैज्लाङाव फाननानै गोबोर हासार गारनाय नालाय बिराद अयथासार बेजोंनो माइ गायनांगोन नै दा हमनाय नायथ'नाय मा फानलु बैसागि मा फानलु बिलाय बैसागि फानलु बैसागि बिराद सेसाफ्राबो बिराद जानो हामसोगारदों नेट सोंनायखाय फैयाखै नङाबा बिराद जाफैखायोमोन हालौजायो बेयाव ट्रेक्टरजों हालौख्रुबजायो रेडि जाबाय नों दांनो रेडि रोंनायानो रोंखागौ आं दांनो दैयै फानलुआ र' दांदोब्रा आइ माखायावनो इनो थेलगफाया आं नोंखौ होननाया आरो खुदुनाया इजराव दं खुदुनाया इजराव हायाथ' दा निहिरा खाराखै नालाय माबायदि मोनदों नों दांनानै दा जोबोर खस्थ'आथ' खस्थ' हाखौ होनदों गोराना गुरै सिदोबदोब हाग्राखौ दामुल दामुल दोनबानो जाबाय हाग्राखौ हाजिरा मावनानै जाग्रासो उफाय गैया लोगोफोर जों गरिब न'खरनि नालाय एसे नोंसोरबो हेफाजाब खालामनांगौब्रा जोंखौ एसे भिडिअफोरखौ नायसनबायदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार हरनांगौ आरो चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनांगौ रावबो चेनेलखौ ओरैनो हगार हरनाङा भिडिअखौ नुसनबायदोंबा डाइरेक्ट साबस्क्राइबार थुना होखा एख' टेनसन गैयालै साबस्क्राइबार थुबाबो एख' एमबि सेमबि दाना एख' गिनांगौ गैया मा जालायखो नालाय 1K जाबायमोन लोगोफोर जोंनिया दानजादों बुहुद खस्थ'यै आं 1K खालामदोंमोन नाथाय बोरै दानजाखौ हमनोनो हादिया आरो दा आरो 1K खालामनो हानायानो बिराद खस्थ' जाफिनबाय हाग्राया बिराद अयथासार